सिगाङाव नैबे आदानि भिडिअखौ नायगोर आरोना। नै आदैनि न'आव सफैबाय। आदैनिफ्राय मुलिखौ जोङो लांबाय। आं लांनाय मानसिफ्राथ' हामजोबदों होनदों, बेखायनो आंखौबो रिजार्भ लाबोनाया मानसिफ्रा आरो फैबावदों नालाय लाबोनाय जादों। ओमफ्राय आदैनियाव मुलिफ्राथ' माने अर्डार होबानो मोनखायो दा? मोनोना अर्डार होबा? ओमफ्राय चाइनिसनिखौ सानबेसे आगोल अर्डार होनांगोन? सानसेन। ओमफ्राय फाइल्सनिखौलाय? फाइल्स साइजना कन्टिनिउ थाखाय। ओमफ्राय थै गनायालाय? थै गनायाबो रेडि थाखायो। रेडि थाखायो आरो बेना गासिबो। आरो हान्थु सानाय मानायाला थाथारा उथायना लांजोबो। ओमफ्राय केन्सारनियालाय? केन्सारनियाबो अर्डार होनांगौ। अर्डारसो होनांगौ ना? केन्सारनिखौ अर्डार होबा मोनो आरो ना? अर्डार होलासो मोनगोन केन्सारनिखौ। ओमफ्राय बे टन्सिलफ्राबो थाखायो आरो बेखौ। फाइल्सनि, टन्सिलनि आरो चाइनिसनिया रेडि थाखायो आरो ना? ओमफ्राय केन्सारनि आरो मा होनदोंमोनलाय मोनसेया? टिभि नामा? टिभिनिखौथ' हाया दां? टिभियाथ' थाबनो हामो। हामो? टिभियाबो हामो? वा, टिभि बेमार हामबावो? टिभिया थाबनो हामबावो। अह, टिभियाबो हामबावोसो? टिभिया आल्ट्रासिन दं। आरो मोदोम बुनायफ्राबो। मोदोम बुनायालाय नै गामियाव हामजोब्बाय। हामजोब्बाय गामिनिया? गाननांगौबान। मोनसे रोदा बुस्थु दं, बेखौबो गाननांगौ। मोदोम बुनाय माने गासिबो हामजोबो आरो ना? ओमफ्राय बे मा होनोमोनलाय मोनसे दादु जानाय माबा? जेबो खुरु, मोसौ खुरु दंना मोनसे, बेबो हामो दा? हामजोबोलै सेस। सेस हामजोबथारो नै। नुवाखै नै आदैनाव गासिबो मोनजोबगोन। टिभि बेमार, केन्सार बेमार, सुगारखौलाय मोनगोन मोना? सुगारालाय फोरोंहरनोलै मेरला मुलि सुगारनो। बेलाना? मोनजोबथार। आदै दिनैलाय बबेनिफ्राय फैदो जायगा? मा जायगानिफ्राय लांफैखो चाइनिसनिखौ? खिन्थालाबो खिन्थानो हालायलाय बाबुदोनो। बेसेबां बुरजा फैदों मानसिफ्रा ओरैनो? जाथारालै मुलियानो जोबखाबाय। दामखौल' रायदों आरो। खमद्राय लायो नों, बिदि लानो नाङा होनदों। एसे बुरजा लादोब्रा, गोजाननिफ्राय एथ' खस्थ' फैनाय। नोंबो खस्थ' बानायनाय खस्थ' जायोथ' नोङो। बानायनोबो हाया, फैसाबो आं बिलाबाया, गोसोबायदि होलांला। नोंना गोसोआ मोजां ना? होलांला दाहोलां बिदिमोन आरो। खिन्थु दिनै गोबां मानसि नंगौ। बासुगाव हरै बरपेटा साइडनि थिखोना लाङा हामैनाया। आरो मा जायगायाव फैखो? जालाय मा जायगा सोंजोब। खालि चाइनिसनिल' लांदों दा? चाइनिसनिल'? गोबां लांदों। चाइनिसनि लांदों, टनसिलनि, फाइल्सनि, थै खिनायनि, लांजोबथारबाय। गोलोन्दै देरनायनि, गारायनि लांबाय। ओमफ्राय सुगारनिखौ बानायनानै दोनाखैना? केन्सारनिखौ बानायथ'वाखै? केन्सारनि दाहा रेन्जाराव उथायना लांजोबदों। रेन्जारानो लाङो? लोंहैयो बिसोरबो? लोङैया माने हिनजावा उन्दुसोदोंमोन नालाय। दा पेरालाइस बादि हामदोंबो उथायदों आरो। लांफानानैसो लांफैदों नालाय। लांजोबथारबायबो? लांजोबबाय। दा माला बानायगोन ओरैनो? बेसेबां गोबाव नांगोन? बानायबा बायदि उथायो गोबां मानसिया मानिया, अखा अख्रि फैना। माने मानसि गिदिर होननानै एसे डाउन होननानै लांजोबो ना मुलिखौ। बेनो आरो। इसेयानो थैयो। एबाराव हयले बानायलाबायलै आंफोर बारा। बाबायना? बाबाय माने बानायनो बाखाबायलां। बिराद खामानि दं। मोसौनो खनब्रैलाय दै रोगानांगौ। खिन्थु चाइनिसनिखौ दिनैनि कास्टमारा खालि चाइनिसनिल' लांगोन। आदै चाइनिसनिया जोब्बाय नामा? जोब्बायलै। खयथा दंबावो? गंनैबानोसै दिनै। गंनैल'सै? जोबजोब्बाय ना? ओमफ्राय माबानिया जोब्बाय, बे टिभि बेराम मानाय बिसोरखौ केन्सार लांजोब्बाय? दिनै गैखा मुलिया जिर' खालामलांबाय। सोर लांफैखो? अबेनिफ्राय? लांबाय सरलपारा खोलानि फैलाय थिखोना। लांबायना? लांजोब्बाय? उथाय लांजोब्बाय? बरपेटानि लांजोब्बाय। न'जों दंबा दाबो फन हरनायानो। बाबरे। आयौ गिबायसो आं। मोसौनो दै रोगानायाव फाग्लासो जागोनलै। आदैया नै हाख'लानो, बानायबाबो बानायनो हाख'ला मुलिखौनो। जुदि नोंथांमोनहाबो बेफोरबायदि बेमारजों भुगिनांनानै दङब्ला थाबैनो खबर लानानै लायनो हागोन ना मुलिखौहाय। माने सोरबा लाजिनानै खोन्थाया आरोना बे फाइल्स बेमारखौहाय। फाइल्सआ मा होनोब्ला माने जानाय खिलामायाव गाराय जानाय आरोना। माखासे मानसिफ्रा लाजिनानै खोन्थानो हाया बे बेमारखौहाय। माने लाजिनानै जेबो लाब गैया आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो जुदि दङब्ला बेमारा खबर लानानै लायनो हागोन, हामखायो आरोना। बिदिब्ला खबर लादो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय। बिदिब्ला एसेनोसैमोन भिडिअ' लोगोफोर, बाय बाय।